मानसिनि जिउआवहा सोलोंनांगौआ जोबना थाङा आरोना आंबो दिनै नै इन्दि खुन्दुं लुनो सोलोंफैदों आरो ओमफ्राय सासे आइजोआ थारैनो न'आव थानानै खामायनो हानाय लामा आरो बियो 1 केजि खुन्दुङावहा फाननानै 3000निफ्राय स्टार्ट जायोनो मोजां क्वालिटि बनायनो हायोबा 7000 6000 मोनोनो सासे आइजोआ 2 केजि खुन्दुं खालामनो हायोब्लाबो 4000ब्लाबो 8000 आरोना गावनि न'खर गावनि फिसा फिसौ गासैखौबो सामलायनानै गावनि दसे 20 मिनिट 30 मिनिट मोननाय समखौ बेयाव बाहायोब्ला ओरैनो खामायनो हागोन आरोना जोबोद मोजां सुबिदा बियो नोंथांमोना सोलोंना नायनानै खामायनो हागोन आरोना ओरैनो थानाय आइजोफोरा ओमफ्राय बिथिंगालि नै बिथुबखौ बेबायदि रुखांनानै बेबायदि खालामनांगौ आरोना दै एसे लानानै ओमफ्राय जा बियो थुबनाया लदा जाना थायो नालाय दै होयोब्ला गोस्रा लाङो आरोना बेबायदि गोबा खालामनांगौ आरो अब्लासो मोजां जायोनो लुनो नै सारा फंनैसो তাৰপিছত बुजायदोंमोन সেই आरोना 1 কিলো मोजां সূতাৰ मोनदोंब्ला পৰা যদি আপোনালোকে কাপোৰ চেনেলखौ বনাই ফলো কেইখন